लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनायनि गुबै ओंथिया बेनोदि जोंनि भारत हादरनि सिङाव थानाय निउ दिल्लीनि बावैसो सिगां जाय अरविंद केजरीवालआ रिजाइन होनायनि उनावहाय बे 20 बोसोरनिनो मंगलबारखालि 17 सेप्तेम्बराव जाय आतिशि मार्लेनाया बियो चिफ मिनिस्टार महरै सायख'जायो आरो जाय चिफ मिनिस्टार सायख'जानाय आतिशि मार्लेनि सोमोन्दै गोबां मानसिफ्रा जानो हागौ मिथिगौ। दिनै बिथांनि सोमोन्दै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ गुवारै मिथिहोनो थाखाय बर'नि रावैनो नोंथांमोन आं फोरमायनो सानदों। जाय सुषमा स्वराज आरो शीला दीक्षितनि उनाव बिथां आइजोआ 30 चिफ मिनिस्टार। दिल्लीया दासिमबो इउनियन टेरिटरिनि सिङावनो दं। बिथांजोआ कालकाजी दिल्लीनि सासे MLA मोन। बिथांजोआ 2013निफ्रायनो आम आदमी पार्टीनि सोद्रोमानि थांखिफ्राव बाहागोफ्राव राजनितिफ्राव हानजानि गोख्रोंसिन मख'जाथाव जाबोदोंमोन। बियो लकसभा इलेक्शनाव ईस्ट दिल्लीनि सीटआव 2019 मायथाइयाव बे जेननांदोंमोन। बिनि उनाव बियो दिल्ली एसेम्बलिनि इलेक्शन MLA आव गिबि देरहायो। बे दिल्लीनि केबिनेट मिनिस्टार जायो 2023 मायथाइयाव। मनीष सिसोदिया आरो सत्येंद्र जैनआ मिनिस्टार बिबाननिफ्राय जेब्ला रिजाइन होनायनि उनाव दिल्ली इउनियन टेरिटरिनि बिथाङा केबिनेट मिनिस्टार जायो। 2018 मायथाइ आतिशि नामखौ माब्रै लानाय जादों बे खार'ना जों फै मिथिनो लानि। मानोना बिनि नामा गुबुन हादरनि मालिना नाममोन। बि सासे खृष्टान आइजो आरो बिनि बिमा बिफा सासे खृष्टानमोन। जेब्ला सानजा दिल्ली लकसभा सीटनि इलेक्शनाव गौतम गम्भीरआ BJPनि जानानै बिथांजों कन्टेस्ट खालामो। बे मालिना नामखौ लानानै गोबांथार बिसोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जायो। मानोना मालिना नामा खृष्टाननि नामसो। धोरोमखौ लानानै केम्पेइन खालामनायाव गोबांथार बिथांनि सायाव गाज्रि मुं सोयो। आरो बे मालिना नामखौ बिमा बिफाया जेरै मार्क्स आरो लेनिनखौ लानानै दोननाय जादोंमोन। बिफा आरो बिमाया सानैबो प्रफेसर। बिफानि मुङा विजय सिंह आरो बिमानि मुं तृप्ता वाही। आरो बिनि जोनोमा 1981 मायथाइनि 8 जुन खालि बिथाङा दिल्लीयावनो जोनोम जादोंमोन। आतिशिया इन्डियानि जारिमिनाव आइजोफोरनि गेजेराव बियो चिफ मिनिस्टार जानाया 17 खेबाव गोग्लैयो। आतिशिया शनिबार सेप्तेम्बरनि 21 आरो 2024 मायथाइयाव 30 आइजोफोरनि दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि समायखिरा लायो। बिथाङा सासे आम आदमी पार्टीनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। आं दिनै नोंथांमोननिसिम आरोबाव भारतनि माखासे आइजोफोरनि चिफ मिनिस्टार जानायफोरनि मुंफोरखौ मख'नो एबा नोंथांमोननि मिथिनो थाखाय आखायाव लादों। आरो बेखौ जों मिथिना लानाया साफ्रोमनि थाखाय गोनांथार। जोंनि गियानफोरखौ एबा माब्लाबा सोरबा सोङोब्ला जोंनि भारतनि सिङाव साबसे आइजोफ्रा जेरै चिफ मिनिस्टार जानानै थांखो आरो दा दङ बिथांमोननि सोमोन्दै जों मिथिना लानाया गाहाम। गिबियावनो जेरै सुचिता कृपालानी बिथाङा भारतनि गिबि आइजो चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन। 1913 मायथाइनिफ्राय 1927 मायथाइसिम कंग्रेस गभर्नमेन्टनि जानानै उत्तर प्रदेशआव आरो बे भारतनि सिङावनो थानानै। नैथियाव नन्दिनी सातपाथीयाबो नैथि आइजो जानानै भारतनि सिङावनो कंग्रेस गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार जादोंमोन। बियो 1972 आरो 1972 मायथाइसिम उरिष्यानि चिफ मिनिस्टार जानानै दंमोन। शशिकला काकोडकार बिथाङा महाराष्ट्रनि गमान्तक पार्टी लिडारा मोननै सिमानि चिफ मिनिस्टार बिथांजों जानो हायो। जेरै गवा इउनियन टेरिटरि आरो
दामान आरो दिउनि 1973 मायथाइनिफ्राय लानानै 1979 मायथाइसिम बिथाङा चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन। गोबां नाजानायनि उनाव गवाया 1987 मायथाइयाव मोनसे रायजो जायो आरो बे समाव दामान आरो दिउआ इउनियन टेरिटरि जानानै थायो। ब्रैथियाव आनरा ताइमुरा गिबि मुस्लिम आइजो जानानै भारतनि सिङावनो आसाम रायजोनि कंग्रेस कपनि जानानै 1986 आरो 1991 मायथाइसिम चिफ मिनिस्टार जादोंमोन। बाथियाव VN जानकी रामचंद्र राव बिथाङा सासे भावगिरिनिफ्राय राजनितिकआव आगान सुरो। बियो तामिलनाडुनि आइजोफोरनि गिबि चिफ मिनिस्टार आरो भारतनि गिबि फिल्म भावगिरिफोरनि गिबि चिफ मिनिस्टार। बियो 23 साननि चिफ मिनिस्टार जानायनि उनाव 1988 मायथाइयाव बिनि फिसाय MG रामचंद्रनआ थैयो। दथियाव J. जयललिता बिथाङा नैथि फिल्म एक्ट्रेस आरो राजनितिकआव बियो एक्ट्रेसनिफ्राय आगान होयो। बियो 14 बोसोर तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार जादोंमोन आरो बे 6थिबार चिफ मिनिस्टार जादोंमोन। स्निथियाव मायावती जाय मायावतीया महाजन समाज पार्टियाव गोख्रोंसिन खेबब्रै उत्तर प्रदेशनि बिथाङा चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन। बियो जयै 7 बोसोर खुंनो हादोंमोन। 8थि चंद्र कौर भाटार पान्जाबनि बिथाङा सासे आइजोफोरनि गेजेराव चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन। बे कंग्रेसनि जानानै 1992 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम चिफ मिनिस्टार महरै दङमोन। 9थि रवि देवीआ लालु प्रसाद यादवनि हिन्जाव। फिसाय लालु प्रसाद यादवआ जेब्ला 1997 मायथाइयाव जेलाव जोबजायो अब्ला बिहारनि आइजोफोरनि बिथाङाबो सासे चिफ मिनिस्टार जादोंमोन। 10थि सुषमा स्वराज बिथांजोआ दिल्लीनि गिबिसिन आइजोफोरनि मादाव बिजिपिनि जानानै चिफ मिनिस्टार जादोंमोन। बियो 1998 मायथाइयाव 52 सानल' चिफ मिनिस्टार जानानै थानो हादोंमोन। 11 शीला दीक्षितआ सिनियर कंग्रेसनि लिडार जानानै दिल्लीनि गोलावसिन एबा 15 बोसोर 1991 मायथाइनिफ्राय लानानै 2013 मायथाइसिम चिफ मिनिस्टार जानो हादोंमोन। 12 महाभारती बिथांजोआ मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार। बिथांजोआ राम जन्मभूमि मुभमेन्टनि लिडार। बिथांजोआ 2003 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइसिम चिफ मिनिस्टार महरै दङमोन। 13थि वसुन्धरा राजे बिथांजोआ विजयराजे शिंदे आरो जिबाजेराव शिंदेनि फिसाजोमोन। महाराजा ग्वालियरनि राजधानी गोपन जानाय समाव बियो 10 बोसोर चिफ मिनिस्टार महरै दङमोन। 14थि ममता बेनार्जी बिथांजोआ वेस्ट बेंगलनि खेबथाम चिफ मिनिस्टार जाबाय। बिथांजोआ तृणमूल कंग्रेस जानायावनो गोख्रोंसिन जानानै दं। बियो 2011 मायथाइनिफ्राय दिनैसिम दाबो दं। 15थि आनंदीबेन पाटेल बिथांजोआ गुजरातनिफ्राय आरो आइजोफोरनि गेजेराव नरेन्द्र मोदीनि उनाव चिफ मिनिस्टार जानो हादों। बियो 2014 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम चिफ मिनिस्टार महरै दंमोन। 16थि महबूबा मुफ्ती बिथाङा जम्मु काश्मीरनि दा पिपुल्स डेम'क्रेटिक पार्टीनि आइजोफोरनि मादाव गिबि चिफ मिनिस्टार जानो हादों। बेनो जोबथा चिफ मिनिस्टार। इन्डियायाव गासै 29 स्टेट आरो 8 इउनियन टेरिटरि। आथिखालाव इन्डियानाव 37 चिफ मिनिस्टार दं। बिसोरनि गेजेराव 10थिया माइनरिटि कमिउनिटिस आरो बिसोरनि गेजेराव 4थिया ख्रिस्टान, मोनसेया सिख आरो मोनसेया बुद्धिस्ट
अनजायग्राफोर अब्ला जों दिनै बे माखासे आइजोफोरनि जोंनि भारतनि सिङाव थानाय चिफ मिनिस्टार जानानै थांनाय आरो दासिम दं बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोना दिनै मिथिबाय आरो जोङो गोबांथार मिथिनांगौ दङब्ला जों उननि फारिफ्राव जों फारि फारि मिथिनांगोन अब्ला अनजायग्राफोर बावैसो सिगां जाय जोंनि आतिसि मालिनीया सासे ख्रिस्टान जानानै दिनै दिल्लीनि गेजेराव बिथाङा सासे चिफ मिनिस्टार महरै बिबान मोनबाय बिथांजोआ इसोरनि बोरजों जाहाथे बे दिल्लीखौ मोजाङै बेंनो हायो बेनो जोंनि आर'ज आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव भारतनि सिङाव गोबांथार ख्रिस्टानफोर जोङो चिफ मिनिस्टार मोननो हाया अब्ला दिनै बिथांजोनि बे चिफ मिनिस्टार बिबानखौ मोननाया इसोरनि मोनसे अनजाथाव बाख्नायजाथाव आरो हामबायजाथाव बेनिखायनो आफा इसोरखौ फोरबो जिसुखौ हामबाय होनायजों लोगोसे बिथांजोनि थाखाय आरो जोंनि जेसेबां बे भारत हादर सिङाव थानाय जेसेबां मिनिस्टारफोर दं आरो भारतनि रायजोखौ सासन खालामग्रा गासैबो जाय मिनिस्टारफोरनि थाखाय जों इसोरनाव बिदिनि बिथांमोना मोजां गोसो मोजां जिउजों जाहाथे जोंनि बे भारत हादरखौ मोजाङै मोजां सालायलांबाय थानाय बायदि आरो मोजाङै दैदेनलांबाय थानो हादराव गोजोन आरो सान्थिया फैनाय बायदि हामबायसै गोजोन्थों।